खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों थ्रिलिं दाउखौ बुथारनानै एबा दाउ थ्रिलिंखौ बुथारनानै संना जानायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ लानानै फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव खौरां लानानै फैदों बेनो जाहैबाय बिटिसिनि एबा बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों बे समाव दाउ थ्रिलिं बुथारना जानायनि सायाव आरो बिथाङा फोरमायदों दाउ थ्रिलिं बुथारना जानायनि सायाव सांग्रांथि एबा जिब जुनारनि सायाव जोंनि सुबुंफ्रा सांग्रांथि गैयिनि थाखायनो बेफोरबायदि अलखदाव एबा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों होननानै बे समाव बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा आरो गुबुन फारसेथिं बेहाय काजलगावनि डिएफअ बिथाङा बाथ्रा फोरमायदों दि जिब जुनारनि सायाव सांग्रांथि गैयिनि थाखायनो दाउ थ्रिलिंनि जानाय जाथाया एबा जा जाथाय जादों बे जाथाया जानानै थाङो होननानै बे समाव फोरमायदों आरो बिथां डिएफअ कुनजुन बसुमतारी बिथाङा गोग्गानानै बाथ्रा फोरमायोदि दाउ थ्रिलिंखौ मुलुगनि मादावनो खोब खम मोननाय जायो एबा नुनो मोननाय जायो नाथाय गोजोनथाव बाथ्रा दि जोंनि बिटिसिनि सिङावनो थानाय मानास नेशनेल पार्कआव नुनो मोननाय जायो लोगोसे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव मोननाय जायो बेखौ जों फोथांना लाखिनांगौनि बाथ्रा बुंदों आरो गुबुन फारसेथिं बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां पानिराम ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि जिब जुनारखौ जोङो अनसायनांगोन आरो जिब जुनारफोरखौ जोङो थांना थाहोनांगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बेफोर मोनफ्रोमबो जोंनि सम्पद होननानै बायदि बायदि बाथ्राजों बुंथिदों दाउ थ्रिलिंखौ बुथारना संना जानायनि सायाव गोबां मानि बाथ्रा एबा सांग्रांथि होदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा दाउ थ्रिलिंखौ बुथारना जानायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों लोगोसे डिएफअ कुनजुन बसुमतारी बिथाङाबो माबायदि खेंफोरथि होदों बिथांमोननिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ होनदों आरोखि जोङो हाग्राखौबो बासायनांगोन एक नाम्बार आरो हाग्रायाव थानाय जेसेबां एम्फौ एनला जिब जन्थु बेफोरखौ जोङो बासायनांगोन बेखायनो दिनैहाय प्रिथिबियाव वाइल्ड लाइफ होननानै बुंदों वाइल्ड माने हाग्रानि जिब जन्थुफोरखौ जोङो बासायनांगौ दा दिनैहाय जोंनि मानसिफ्रा बारा बुजियावनो बिदि जायो आरोखि माने हाग्रानि बुस्थुखौ लाबोनानै माने बुथारोब्ला बा हाग्रानि दाउफोरखौ लाबोनानै बिदि माने बुथारबायोब्ला बे मोनसे क्राइम जायो आरोखि आरो नैबे दाउआ जेखौ बियो ससियेल मिडियायाव नुनाय जादों बे दाउआ जोंनि बा बुंनो थाङोब्ला 1000सोल' दङ बे आरोखि खोब माने बेयो मोनसे माने मा होनो बेखौ मिथिजानाय दाउ बियो बे मोनसे दाउ आरो बे दाउ बेखौ ससियेल मिडियायाव नुनाय लोगो लोगो बयबो माने बुंदों जे बे थिग जायाखै इभेन माने आयेन माने ल' एन्ड अर्डार फारसेबो बेखौ गोरों जादों बेखायनो हमनाय जादों आरो बिदि जाहाथे दाजाथों आं बेखौ माने खावलायदों आजिखालि जोंबोथ' बेबो बुजिनो हायो नङा होमबा हाग्रानि बुस्थु होननानै जों जुदि जालाबाय थायोब्ला बेबोथ' थिग नङा गथिखे हाग्रानि बुस्थुआबो थाथों हाग्राफ्राबो थाथों बेबो मोनसे जोंनि हाग्रायालाय जोंनि सम्पद नङा होमबा हाग्रायाव थानाय माबाया दाउसिन दाउलायाबोथ' जोंनि माबा जाहैबाय ना जोंनिनो सम्पति नङा बे थाथों माने बेखौनो आं खावलायदों आरोखि दे बर'नि दाउ थिलिं होनो बेखौ माने इंराजि गोरोंफ्रा बेंगल फ्लरिकान होननानै बुङो आरोखि बेयो मोनसे शिड्युल वान स्पिसिस इन्डेन्जार्ड स्पिसिस जे बुहुमनि खुनु जायगायाव बे दाउखौ मोननो थाङा जोंनि जायगायावल' मोनो मानास आरो बे जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआव दा बे मोननो थाङै स्पिसिसखौ शिड्युल वान स्पिसिसखौ जोंनि मानसिफ्रा मिथिया सांग्रांथि गैया जाउनाव माने बेखौ माने मोनलाबायग्रा दाउ नंनानै हयथ' माने सोरबा गावथारनायखौ माने बायनानै लाबोदों होननानै बुंदों बिसोरो गावसोर माने जानानै बेखौ ससियेल मिडियायाव एखेबारे हाइलाइट खालामना होबाय भाइरेल खालामनानै होबाय दा जोंनाथ' माने वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रल बिउर'नि मानसिफोर दं जों फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर दं गासिबो नुजोब्बाय गासिबो अफिसार गोजौ थाखोनि अफिसारफोर नुजोब्बाय खुंथाय गोहोआव थानाय मानसिफ्राबो नुजोब्बाय दा पुलिस बिफाननि मानसिफ्राबो नुजोब्बाय जोङो एक्सन लानो गोनां जाबाय दा एक्सन लायाबाथ' जाया खबर मोननाय लोगो लोगोनो बे खुंग्रिं एरियायाव जोङो जोंनि माने टिमखौ फरेस्टनि स्टाफखौ जोङो फाथायहरदों
बिथांमोना फुंनिफ्रायनो आसामिखौ जायनाखि कालप्रिट बेखौ लकेट खालामनो थाखाय खुंग्रिङाव अपारेशन खालामबाय थादोंमोन। थिग बे समावनो माने बेलासि समाव पुलिस बिफानाबो थांबाय। पुलिस बिफाना माने बिसोरो मोनगोरनानै मानसिखौ हमबाय। मानसिखौ हमनाय जायगायाव जोंनि फरेस्ट बिफानाबो थागथि सहैबाय। ओमफ्राय बेथ' फरेस्ट केससो, बे फरेस्ट केसाव हमजानाय मानसिया जोंनिसो होननानै फरेस्ट बिफाना गारियाव थिखोबाय। फरेस्टनि गारियाव थिखोनायखौ माने पुलिसा जोंसो हमगोरदों होननानै गावसिनि गारियाव सोफिनबाय, बिदि सिख'लायनाय जादों। दा थाङै थुङै जों सानबाय मा दे लांथोंसै पुलिसा, लांनानै गावसोर जुदि फरेस्ट एक्टनि सेक्सनफोरखौ बसायनानै गावसोर बे केसखौ रेजिस्टार खालामनो हायोबा गावसिनि मोजां खोथा। थाङै थुङै बियो माने जेब्ला कर्टआव थांगोन, कर्टनि मेजिस्ट्रेटआ बुंगोन बे फरेस्ट केसखौ, फरेस्ट अफेन्सखौ माब्रै नोंथांमोनहा लाखो होननानै कर्टनि मेजिस्ट्रेटआ जोंनो हेन्डअभार खालामनो बिथोन हरखागोन होननानै जोङो थाबाय आरोखि। ओमफ्राय उफाय गैया, उनाव गावसोर बुजिबाय खोमा, पुलिस बिफाना बुजिनानै गावसोरो जोंनो बे सानै आसामि जायफोरखौ माने हमनो मोनदों बिथांमोनखौ जोंनो हेन्डअभार खालामनाय जाबाय। दा बिथांमोनखौ हेन्डअभार खालामनायखाय जोङो नाजावबाय फरेस्ट बिफाना। दा नाजावनानै बिथांमोनखौ स्टेटमेन्ट लाबाय, मेडिकेल खालामबाय, गासिबो जोङो प्रसिडिउरखौ मेनटेन खालामनानै दा बिथांमोननि सायाव अफेन्स रेजिस्टार खालामनाय जाहैबाय। बिथांमोनखौ दा जेलाव दैथायहरनाय जासिगोन। दा बिथांमोना न' गोजानि आलासि जानानै थाथोंसै। बिसोरो मि जुनादखौ अना खाना बेबादि जुदि खालामबाय थायोब्ला, बे रोखोमनो सांग्रांथि गैयैयाव जोंनि सुबुङा बिदि मावफ्लांबाय थायोब्ला, दिनैहाय सानै मानसिया न' गोजानि आलासि जानाय बायदि बेबादिनो न' गोजानि आलासि जाहैनो गोनां जागोन गुबुनाबो, जुदि बिदि गोरोन्थि खालामबाय थायोब्ला। ओंखायनो जोंनि गेजेराव सांग्रांथिया फैनांसिगौ। जोङो दाउ मासे नुब्लानो, मै मासे नुब्लानो थानो हायै बेबादि जोङो जानो नांला। आरो बेखौ बेंग्रा बिफान दं, बेखौ नायग्रा सरखार दं, बेखौ संरैखाथि होनो थाखाय आयेन दङ। जोङो वाइल्ड लाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 नि सेक्सन 51 मथे बेखौ जोङो साजा होनाय जाबाय आरो न' गोजानि आलासि खालामनाय जाबाय। थेंक इउ, गोजोन्थों। जोङो बे ओनसोलफ्राव जों नुनो मोनबाय जे इयारगान सिलाय लानानै अफेन दाउफोरखौ गावनाय, नाथाय बिथांमोनखौ पुलिस बिफान बा फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानायखौ जों नुनो मोननाय जाया। आङो रेन्जारखौ बे इयारगान लानानै जायफोरनाखि दाउ सिखारि खालामदों, गावदों, बिथांमोनखौ माबानो थाखाय सोरनाव गंबेसे इयारगान दं बेखौ आङो माने रिपर्ट लानो होदों। आरो बिनि डाटाखौ कालेक्सन खालामनानै जोङो बुंदों बेखौ उइदाउट एनि पारमिसन माने बेबादि इयारगान लानानै हाग्रायाव हाबनो मोना। जाय दङ बिथांमोनहा माने जोंनाव नाम थिसननांगोन, जायनि आखायाव दङ। आरो बिथांमोनहा गमामायै बेखौ लानानै जुनादनि सायाव अयथासार खालाममारदोंब्ला बिनि थाखाय जोङो राहा लागोन। आरो रेन्जारा दा बे खामानिखौ स्टार्ट खालामबाय, सोरनाव माने इयारगान दङ। आरो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायो बे डाटाखौ, बे इनफरमेसनखौ जाहाथे जोंनो बिफाननो बा रेन्जारनो बा फरेस्ट स्टाफनो खबरखौ होयो, उमुक उमुकनाव दं होननानै। अब्लानो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जोङो बिथांनाव थांगोन, बिथांमोननि गावबुराजों रायलायगोन, न'खरजों रायलायगोन। ओमफ्राय बेखौ माब्रैहाय जोङो माने आयेननि बेन्दों सिङाव थानानै बाहायनो हायो, बा आयेननि बाहेरायाव थांनानै जाहाथे इलिगेल खामानि मावनो हाया, बिनि राहा लामाखौ लानाय जागोन। गोजोन्थों। माब्लाबा दैफोरावबो बिदिनो ना सेकफोर होनाय मानाय बादा होबाबो लायैफोरखौ जों नुनो मोनो। बेफोरनि बेलायाव माबायदि राहा लागोन? बिनि सायाव जोंनि बिफाना जेब्लायबो माने डिउटि होबाय थायो। खबर मोननाय लोगो लोगो, रिपर्ट मोननाय लोगो लोगो रायजो राजायाबो जोंनि इनफरमेसनखौ हरनांगौ। समाव जोङो बबेबा समाव डिउटियाव गुबुन फारसेथिं थाङोब्ला गुबुन फारसेथिं जोङो खबरखौ मोनस्लाबा, बेबादि इनपुट मोनोब्ला खबरखौ थाबैनो हो। बिथांमोनहा माने दैयाव मुलि होनाय बा बमा होनानै ना माबा खालामनाय, कारेन्टजों माबा खालामनाय, बेफोरखौबो जोङो कन्ट्रल खालामो। जोङो गोबां मानासावबो जों गोबां हमबोदों बेबादि कारेन्टजों माने ना सेक होनानै माबानायखौ। दा रायजो राजानि फारसेबो जोंहा खावलायनाय थाबाय, जाहाथे जोंनो इन्टेलिजेन्ट इनपुट बहाबा माबायोब्ला शेयार खालाम।
लगे लगेनो जोङो एक्सनाव ओंखारगोन।